खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैया बेलासियाव बा मोनाबिलियाव UPPL नि आरो लोगोसे BJP दोलोनि प्रबाद बसुमतारी BJP निमोन बिथाङा MCLA आरो लोगोसे UPPL नि बारग' EM सावरायग्रा सावरायग्रा होनना बुङो ex-NDFB नि बिथाङा देरहाबोदोंमोन BPF निफ्रायनो लास्टावहाय गेजेराव UPPL जों हाबदोंमोन UPPL निफ्राय BPF आव मैयानि दिनाव जों फैफिननायखौ नुनो मोनदों गोबांखौनो UPPL आ गोबां मिथिङावनो माने एसेब्लाबो मानसिफोरखौ खम नुदों आं मानसिफोरा गोबाङानो बुंलायसोगारदों UPPL हिसाबै थागोन ना थाला नङा होनबा पार्टी हिसाबै नामा थाबाय थागोन आंनि माबायावहाय बुजिनायाव जोबथारनाय नङा थैजासिम जोबनाय नङा जेरैबायदि गोदोनि आन्दलन खालामबोनायफोरनि नामफ्रा नङा होनबा PTCA ना बेफोर नामा दासिमबो एखनबा रायखांबाय थाजानायखौ नुयो थिग बेफोरबायदिनो UPPL मुङा रायखांजानायनिल' जासिगोन नामा बेखौसो सानहैदों जों बा सानफ्लांगारदों आं गुबुना मा सानदों साना बेखौ आं बुंनो रोङा UPPL आफाद हिसाबै थाबाय थागोन किन्तु जनसंख्या हिसाबै UPPL आवहाय थाहैनाय नंलाफोरबायदि मोनदों बिराद खम जाहैसिगोन बायदि मोनदों बेफोरबायदि जायखिजाया सावरायग्रा बिथांनि आरो प्रबाद बसुमतारीनि माखासे बाथ्रा बुंनायखौ एसे खोनासंनि बा नायनि बयनिसिमबो गोजोननाय खुलुमनाय जासिदों बिसायख'थिनि समा खाथि जाबाय बेवहाय आंबो दिनै न'खरनिनो मानसि दिनै न'खराव आं फैफिनबाय बेखिनिखौल' आं बुंगोन जे आवगायाव आं BPF मोन दा आं न'आवहाय फैफिनबाय आरो आंखौ गोबां दैदेनगिरिफ्रा दिनैहाय वेलकाम खालामदों बरायदों गोजोननाय मोनदों आरो निस्सय जोङो ज'यैनो आंनि फारसेनिफ्राय BPF दलाव बेसेबांसिम आं खामानि बा बेसेबांसिम आङो गावखौ खामानियावहाय बावसोमनो हागोन बेखिनिखौ आं नाजालांबाय थागोन आरो जेब्लायबो सुंबाय थालांगोन मोजां मोनदों खारन जोङो बे दोलोआवनो गोबाव सम खामानि मावनानै थांनाय BPF दोलोनिनो जोङो स्टार्टिंनिफ्रायनो जों खामानि मावदोंमोन दा गावनि न'आव गाव फैफिननाय बायदि मोननानै निजानि न'आव फैफिननो मोननाय बायदि मोननानै आं गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो गोबां जोंनि जिनिखि गारजेन आन्दलन समनिफ्रायनो जाय बिथांमोना जोंखौ दैदेनबोदोंमोन जाय बिथांमोना जोंखौ फोरोंबोदोंमोन जाय बिथांमोना जोंखौ आखायाव हमनानै जोंखौ दैदेनदोंमोन बिथांमोनखौ लोगो मोनफिनजोब्बाय गोजोननाय मोनदों फैगौ समफ्राव जोङो ज' आरो खामानि मावलांफिनगोन खारन जोङो 94 निफ्रायनो बिथांमोनजों खामानि मावबोनो मोननाय जे मोनसे समाव दा बेखायनो बिथांमोनखौ मोनफिननानै लोगो मोनफिननानै आं गोसोखौ गोजोननाय मोनदों बिजिनिनि बिसायख'थिया क्रिटिकेल दा दङ गैया नङा दङ खारन बेयाव माने बहुत सहस नङा आरोखि मोनफ्रोमबो दलनि थाखाय सहस नङा बाव माने बयबो सेस्था खालामलायदों NDA हिसाबै आसा थिदों हयथ' गुबुन दलफ्राबो सेस्था खालामबाय थादों नुबाय थादों आरोखि खिन्थु दासिमहालागैबो आं क्रिटिकेलखौ एसे नुदों आरोखि एसे चान्सआ दं आरो चान्सेसा